जोंनि गामिया थाइजौ खान्थाल गासिबो दंजोबो रायजो राजा बिथांमोनहा फारियै फिथाइखौ आं खोन्थालांबाय थागोन नोंथांमोननो। खान्थाला जोंनि बेखौबो जागोन आरो दंबावो। नै बेखौ मा होनो? हारसाफोर जाग्रा। हारसाफोर जायो नामा? गोदो जों बर'आ जायामोन ना। जि मोजां खेस्रि नै संदों। गोदो हारसाफोर जाग्रोमोन जों बर'आ ओंखामसो जालाबायो गोदो। थाइजौ दालि बुट आनारस मा मा दंथाय होबाय खानाय मेसिनसो नै बिराद देन्जार मेसिनसो खायो खानाया। जों रोंखायोना बे जाय सोंसै उनाव माथो गैयानो मोनाखैनो। बेलाय मा बिलाय? निरामिस जाग्राफोरनि साहा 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 मुरि मैदेरा जानो हाया मैदेरा जानो हाया मैदेर जानो हाया होनदों। जिल्लानि सिङाव थानाय गाम्बारिगुरि होनना बुङो बर' गामिखौ आमथिसुवा फोरबो फालिदों। नै गासिबो जि मोजां अनलायनानै रायजो जानो रोङो जों गामियाव बयबो रुजु रुमु अनज्लायनानै मिलायलायनानै रायजो जायो। गथ' गथायजों लाफानानै गासिबो नै जि मोजां फोरबो फालिदों आमथिसुवानि दै नायलांबाय था। होदों होखावदों मा जादों? जाखावदों माबानि आमथिसुवा फोरबोनि आमथिसुवा फोरबोआव मा जादों दाङ'रिया? हा? थाइजौ जादों आमथिसुवा फोरबोआवनो खेस्रिबो होदों। बिराद बरियाखा। मा मा मोनजादों आमथिसुवा फोरबोआव? आमथिसुवा फोरबोआव नै ôi một thằng sẽ đông đường đó luôn đấy, cô làm có hay chứ hả?